खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 माघ 1431 मायथाइ एबा 18 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा दिनै थुलुंगा आरो थुलुंगानायजों बुंफबनाय जागोन। बेबादि थासारियाव बिसोरो गोसो जानानै माखासे थिरांथाफोर लानो हागौ। नाथाय नोंथाङा बेबादि गोरोन्थि खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला खहा जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि थांखिखौ सामलायनांगौ, नङाब्ला मुलाम्फानि नागिरनायाव खहा जानो हागौ। राङारि आयदाफोराव दिनै नों सांग्रां जानांगोन। हाबा जानाय जिउआव दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गोरोबलायनाय लाखिनांगोन। माबा मोनसे बाथ्राखौ लाना नोंथांनि गेजेराव नारसिननाय आरो गोरोबलायैनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों सोमखोर गाब। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि सुबुंफोरा फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आथिखालाव आयजों लोगोसे नोंनि थामानाबो बांनो हागौ। नोंथाङा साख्रि मावोब्ला नोंनि सिबिथायनि थासारिया साबसिन जानो हागौ आरो नोंथाङा थुलुंगा मोननो हागौ। साख्रियाव मासि जौगानाय एबा सोलायनायाबो जाथावना। नोंनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां जागोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोजां सम हगारगोन। जुदि नोंथाङा हाबा जानो हानाय बैसोनि आरो जुलिनि बाथ्रा सावरायनाय जायो, अब्ला बे बाथ्राया सिगांथिं आवगायलांगोन। नखरारि आबहावाया जोबोद गोजोन जागोन आरो न'आव गावजों गाव गोरोबलायनाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि थागिबिफोरा दिनै साख्रिनि फालांगियाव दावगालांनो खाबु मोनगोन। नोंथांनि सोलिबाय थानाय जायखिजाया जेंनाया दिनै सुस्रांजानो हागौ। फालांगियाव मुलाम्फानि थाखाय दिनै नोंथांनि गोसोआ गोसो गुदुं जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिनि बिथांखियाव माखासे सोलायनाय लाबोनो हागौ, जाय नोंथांनि जिउ राहायाव मुलाम्फा जानो हागौ। जायफोरनि साख्रिनि जौगानाया थाबथानानै दं, बिसोरनि थाखाय मासि जौगानायनि खाबु थागोन। खामानि मावथायाव नोंथांनि बिबाना बांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि गावारि गोनांथिफोरखौ जोथोन लागोन आरो नोंथांनि नाजानाया गावारि सोमोन्दोखौ बांहोगोन आरो नोंथांनि नखरनि सोमोन्दोखौ जौगाहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। कर्क राशिनि थागिबिफोरा दिनै खामानियाव गोब्राब नाजानांगोन। नोंथांनि हाथरखिफोरा बुङो दि जुदि नोंथाङा दिनै खामानियाव गोसो होआब्ला नोंथाङा मुलाम्फा मोननाय नङा आरो नोंथांनि नाजानाय आरो मावनाय खामानिखौ मान होनाय जानाय नङा। दिनै नोंथाङा आबेगनि सोलायै प्रेक्टिकेलजों खामानि मावनांगोन, अब्लासो नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि मान सन्माननि बागैबो सांग्रां जानांगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव लोगोफोरनि मददनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनै हाथरखिफोरा बुङो दि नोंथाङा दिनै नोंथांनि खामानिनि फोथाराव माखासे गोदान आरो गुवार सोलायनाय लाबोनो साननो हायो। नाथाय दिनै नोंथाङा बांद्राय गोसो गुदुं जानानै जायखिजाया खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। राङारि आयदायाव नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन, नङाब्ला नोंथाङा राङारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नखरारि बिथिङाव नखरनि गुबुन सोद्रोमाफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ जोबोद मोजां जागोन। नोंथाङा समाजारि आयदाफोराव गोसो होगोन आरो दिनै समाजावबो नोंथांनि गोहोमा बांगोन। दिनै नोंथाङा बिफा आरो बिदानिफ्राय मदद मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव थासारिया नोंथांनि फारसे जागोन।
नोंथांनि मोजां मोनग्राजों नोंथांनि गोदै सोमोन्दोआ दिनैबो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। कन्या राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा नोंथांनि मेलेम आरो सोलोजों नोंथांनि जिउ राहायाव मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि सिगाङाव गोबां खाबुफोर फैगोन, जाय नोंथांखौ जाफुंसारनायनि जांख्लायाव गाखोहोगोन। आयजों लोगोसे मासि आरो मान सन्मानाबो बांगोन। दिनै नोंथाङा सोलोंथाइ बादायलायनायाव जाफुंसार जानो हागोन। नखरारि आयदाफोराव एसे जिंगा सिगोन, नाथाय दिनै नोंथाङा बेफोरखौ मोजाङै सामलायनो हागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव गोरोबलायनाय लाखिनो हागोन आरो नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों रंजाथाव बुब्लिफोर बारहोनो मोनसे खाबु मोनगोन। दिनै नोंथाङा गरमेट जाग्रा आदारबो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। तुला राशि। तुला राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथांनि जिउ राहाया दावगागोन आरो नोंथाङा नोंथांनि गोनांथि आरो गोहोमखौ बुजिगोन। नोंथांखौ बोसोन होनाय जायो दि अहंकारखौ जाफुंसारनायाव गादबनो नाङा। नोंथाङा माबा मोनसे गुबुन फालांगि एबा खामानि जागायनो लुबैनो हागौ आरो नोंथाङा नोंथांनि सोलोजों जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा उल्था आथोननि फारसे गोसो बोनो हागोन आरो मोनसे रमान्टिक मुड थागोन। गोजोन आरो गोरोबलायनाय थायोब्ला नखरारि जिउआ मोजां जागोन। नोंथाङा नखरारि बाथ्राफोराव गोबां रां बाहायनो हागौ। आबेगारि आरो देहायारि महरै गावखौ जोथोन लानाया मोजां। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। जायखिजाया रोखोमनि गोदान रां थिसननाया बेनि सुबिदाफोर आरो खहाफोरखौ बुजियाजासे खालामनो नाङा। जुदि नोंथाङा बबेहायबा खामानि मावो, अब्ला बिबानगिरिफोरनि सिगाङाव गावखौ दिन्थिनो दानाजा, मानोना नोंथांनि मावनायफोरा नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि मुलाम्फानि फारसे बांसिन थुलुंगा मोनगोन, जाय नोंथांनि गावारि मुलाम्फाखौ गोहोम खोख्लैगोन। जायफोरा साख्रि सोलायनो सानगासिनो दं, बिसोर दिनै गावसोरनि नाजानायखौ गोख्रै खालामनांगौ। माखासे गोथार आरो गोथार हाबायाव बाहागो लानायनि बिथांखि थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों पार्पल गाब। धनु राशि। धनु राशिनि दिनै हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा जाफुंसारनायनि गोबां खाबु मोनगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै बबेहायबा दावबायनो सानथांखि लानो हायो, जाय नोंथांनो मोजां मुलाम्फा होगोन। मोजां मोनलायनायाव इसोरारि मोनदांथिफोरनि गलायमोन्देर थागोन आरो बेखौ जिउ लोगोरिजों थानसालि एबा जायखिजाया धोरोमारि थावनियाव लांनो हायो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरि आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। नोंनि पार्टनारआ नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन। गावारि सोमोन्दोआव गोजोन आरो नखरारि जौगानायनि नेरसोनफोर थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि। आथिखालाव मकर राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि मावनाय खामानियाव गोबाव जानाय आरो हेंथा होनाया नोंथांखौ जिंगासिहोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव नाजानायनि बिबां आरो नोंथाङा मोन्नो हानाय गासै फिथाइजों रुजुनायाव बेयो जोबोद बाङाइ जागोन। गोब्राब नाजानाया दिनै नोंथांनि जाफुंसारनायनि मोन्थोर जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ बारजों नङा, नाथाय हाजों सोमोन्दो गोनां जागोन आरो गावजों गाव बुजिलायनाय, जोथोन लानाय आरो अननायाव बिथा खालामजानाय जागोन, जाय नोंथांनि अननायनि बयनिख्रुइबो देरसिन आखुथाय। जुलियारि सोमोन्दोआ गावजों गाव बुजिलायनाय आरो गावजों गाव मोनदांथिफोरखौ सनमान होनायजों जोबोद मोजाङै बारलांगोन। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों शपिं खालामनो थांनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। कुम्भ राशि। आथिखालाव कुम्भ राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा साख्रिनि फालांगियाव गोनो गोथोजों मोगा-मोगि जानांगोन। दिनै नोंथाङा खामानियाव जुक्ति आरो प्रेक्टिकेलजों खामानि मावनांगोन, नङाब्ला जेंना जानो हागौ। नोंथांनि जिउ राहाखौ साबसिन खालामनो थाखाय सा-साज्रां थाखोआव गोबां खस्थ' खालामनांगौनि गोनांथि दं। बेनिखायनो दिनै खामानियाव सांग्रां जानायनिफ्राय गोजानाव था। नखरारि जिउआव अननाय आरो गोरोबलायनाया गोहोम गोग्लैगोन आरो नोंथाङा नोंथांनि न'आव गोजोन आरो गोरोबलायनायनि सोरजिगिरि जागोन। नोंथाङा नोंथांनि नाजानायजों नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउखौ रमान्टिक लाखिनो हायो। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि मोनदांथिफोरखौ जोथोन लानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा दिनै खामानिनि बागै गोसो गुदुं जानाय नङा। नोंथाङा मुलाम्फा आरो खहानि बाथ्रा सानालासे थिरांथा लानो हायो। बेबादि थासारियाव दिनै नोंथाङा खहा आरो जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथांनि गोसोआ गोनो गोथो जानो हागौ। राहुआ राशियाव जिरायनाया नोंथांखौ साननायनि गोजोननाय होगोन आरो नोंथाङा सानस्रिफोराव बिथांखि लानायाव गोमालांगोन। हाबा जानाय जिउआव नोंथाङा गावनि जिउ लोगोरि आरो नखरजों बबेहायबा थांनो सानथांखि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।